खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। साननैनि हाबाफारिजों गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जुथुमा हादरनाङै दिनै 73थि सुबुंखान्थि सान फालिदों। तामुलपुर जिल्लायाव गिबि सुबुंखान्थि सान फालिदों। आसामाव कर'नानि गाग्लोबनाया खमायफिनहांबाय। क'क्राझाराव 3 कौटि बेसेननि गांजा हमदों। काजिरङा नेशनेल पार्कआव कामान थिसनबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिया बाथौ सान आरो सुबुं खुंथाइ साननि हामलायथि बावहरदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव फैगौ 29 जानुवारियाव खुंगा 8थि हायुङारि वेबिनार। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव साफागुरि बियाब बाथौ सिबिसालि जलगावआव साननैनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमा मेहेरगोनां जुथुमा खुंफुंदों। मख'नो गोनांदि गोदानै गायसनजानाय गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा 25 जानुवारि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेनो खुंगा 1थि बोसोरारि जुथुमा साफागुरि बियाबाव बाथौ सिबिसालि जलगावआव बे हाबाफारिखौ 25 आरो 26 जानुवारि खालि साननैनि हाबाफारिजों गोबां आयदा एबा हाबाफारिखौ लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। गोदानै गायसनजानाय गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोबांथार आयदाफोरखौ लाफादेरनानै साननैनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। 26 जानुवारि एबा बुधबार खालि फुंनि बाहागोआव गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि उमेश चन्द्र बसुमतारिया बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। बे हाबाफारियाव बाथौ धोरोमनि सायाव सावरायनाय आरो बिजिरनाय सावरायलु आयदाफोरा गुबैयै बाहागो मोनदों। भारत हादरनाङै दिनै कभिडनि नेमखान्थिनि गेजेरजों 73थि सुबुंखान्थि सान फालिदों। मिरु सोरखारा खुंनाय 73थि सुबुंखान्थि सान फालिनायाव हादरगिरि रामनाथ कविन्दआ दिल्ली लालकिल्लायाव हादरनि फिरफिला उरायहोयो। आसामावबो कभिडनि नेमखान्थिनि गेजेरजों गाजा गोमजायै 73थि सुबुंखान्थि सान फालिदों। आसाम सोरखारा खानाफारायाव मिरुयै खुंनाय सुबुंखान्थि सान फालिनायाव रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखीआ हादरनि फिरफिला उरायहोयो। बे हाबाफारियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे माखासे सोरखारि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि मावख'आव हादरनि फिरफिला उरायहोना 73थि सुबुंखान्थि सान फालिदों। ओरैहाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ क'क्राझाराव आरो लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया अदालगुरियाव 73थि सुबुंखान्थि सान फालिनाय फिरफिला उरायहोयो। बाक्सा जिल्लानिफ्राय गावना तामुलपुर जिल्लाया दिनै गिबि खेबनि थाखाय सुबुंखान्थि सान फालिदों। तामुलपुर जिल्लानि गिबि सुबुंखान्थि सान फालिनाय एबा 73थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाना भारत हादरनि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ उरायहोयो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै तामुलपुर जिल्लायाव 73थि सुबुंखान्थि सान फालिनायनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिना आसाम सोरखारि बायदि बिथिंफोर फोसावलाङो। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय मोनथाम गाबनि फिरफिला उरायहोनायनि खाबु मोनना गावखौनो गोग्गानाय आरो गोजोननाय मोन्दों होनना मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। बेखौबो मख'नो गोनांदि 73थि सुबुंखान्थि सान फालिनायजों लोब्बा लाना दिनै तामुलपुरखौ आलादा जिल्ला फोसावबाय। बेजों लोगोसे बिटिआरआव 5 जिल्ला जाबाय आरो आसामाव गासै 35 जिल्ला जाबाय। आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया खमायनो लागै लाफिनबाय। थांनाय 24 घन्टायाव रायजोआव कर'नानि गाग्लोबनाया सिगांनि रुजुनायाव बाङाइ जादों। रिपर्ट बादिब्ला मैया सानसेनि गेजेराव गोदानै 4189 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। रायजोनाङै मैया 43,587 सा सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन, जेराव 4189 सा सुबुंनि देहायाव पजिटिभ मोननो हायो आरो बेनि हारआ 9.26%। नाथाय 19 सा कर'ना बेरामिफ्रा जिउ गोमायो। आसामाव दासिम कर'नानिफ्राय उदां जानाय सुबुंनि हारआ 93%। रिपर्ट बादिब्ला मैया सानसेनि गेजेरावनो कामरुप मेट्र' जिल्लायाव गोदानै 998 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। ओरैहाय भारत हादरनाङै थांनाय 24 घन्टायाव गोदानै 43,587 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो होनना खौरां मोन्दों। क'क्राझार जिल्लायाव कौटि रांनि गांजा हमदों।
क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस बिफाना सरासनस्रा सिग्रोमनायाव NL018879 नम्बरनि गंसे ट्राकनिफ्राय कौटि रांनि गान्जाखौ हमदों। बेजों लोगोसे ट्राक ड्राइभारखौबो पुलिसआ हमनो हायो। पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला पुलिसआ सिग्रोमना ट्राकनिफ्राय 70 पेकेट गान्जा हमनो हायो। क'क्राझाराव हमनो हानाय गान्जानि लिरथाया 500 निफ्राय 700 कौटि रां बेसेननि जागोन होनना पुलिसआ बुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला कौटि बेसेननि गान्जा स्मागलिं खालामनाय ट्राकआ शिलंनिफ्राय बिहार फारसे थांगासिनो दंमोन। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै क'क्राझार पुलिसआ निजायै FIR थिसनबाय होनना खौरां मोन्दों। बुहुमनाङै मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव गिबि खेबनि थाखाय कामान थिसनबाय। काजिरङाया थसेयारि गं गोनां गान्दाखौ रैखा खालामनो थाखाय गोदान आदबनि अट'मेटिक हाथियारजों लोगोसे कामान थिसनबाय। सरासनस्रा रायजो राजाफ्रा 73थि सुबुंखान्थि सान फालिनायखौ लोब्बा लाना रंजाफुनाय समावनो दिनैनिफ्राय काजिरङायाव गान्दा रैखाथि होनायनि थाखाय बे गोदान फोनांजाबनायखौ लादों। मख'नो गोनांदि सिगाङाव काजिरङायाव गान्दा रैखाथि होनो थाखाय हाग्रा रैखाथि बिफान, गान्दा रैखाथि बिफान, स्पेसियेल टास्क फर्स बायदि थिसननाय जादोंमोन। नाथाय काजिरङा नेशनेल पार्कनि जारिमिनाव चोरां सिखावफोरजों जुजिनो आरो गान्दा रैखाथि होनो थाखाय दिनैनिफ्राय कामानखौ सरजाबफानाय जाबाय। बै कामानफ्रा दिनैनिफ्राय गोदान आदबनि अट'मेटिक हाथियारजों लोगोसे चोरां सिखावफोरनि हेंथायै जुजिगोन। रिपर्ट बादिब्ला गिबि खोन्दोआव सा 20 कामानखौ काजिरङायाव थिसनदों। बेनिनो सा 10आ सानजा बाहागोआव आरो गुबुन 10 साखौ साहा खर'आव थानाय बिश्वनाथ फरेस्ट डिभिजनाव थिसननाय जादों। काजिरङानि कामानफोरा सानफ्रोमबो आलादा हाग्रा बिफाननि मावख'फोराव थागोन। 25 जानुवारि खालि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मोनसे भिडिअ एबा मोब्लिबारि बिजोंनि गेजेरजों नैथि मंगलबार बाथौ सानखौ थांखिनानै मंगलबार खालि बुहुमनि गासैबो बाथौ सिबियारिफोरनिसिम गावनि गोरबोनि दुंब्रुद हामलायथिखौ जासिहरदों। बेनि अनगायैबो बुधबार खालि 26 जानुवारियाव भारतनि 73थि सुबुं खुंथाइ साननि थाखाय आसामनि बयबो सुबुंनो लोगोसे गासैबो भारतारिनो गावनि गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। बेनि अनगायैबो बिस्वजित दैमारिया गावनि दुंब्रुद हामलायनायखौ जायफोर गेदेरमाया बै समाव भारतनि संबिजिरखौ बानायनानै सुबुं खुंथायारि नेम खान्थिखौ दानानै गालांदों बेनि थाखाय बैसोर गेदेरमामोननोबो रोजा साबायखर बावनानै गाहाम हामलायथिखौ बावहरदों। मानो होनोब्ला बिसोर बे नेम खान्थिखौ बानायामोनब्ला भारत बायदि बां हारियारि आरो बां रावारि गुवार गेदेर हादोरखौ गाहामै खुंलांनो हानाया जोबोर गोब्राब जागौमोन। बर' राव आरो थुनलाइ जौगानायाव लाइसिनि बिफाव। बे आयदाखौ सोनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना सोलिफु बोसोर 2022 जानुवारि दाननि फैगौ 29 अक्ट' खालाराव फुंनि 11:30 रिंगायाव खुंगा 8थि हायुङारि वेबिनार खुंफुंनो लादों। बे हाबाफारिखौ बेखेवगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि SOD डक्टर भौमिक चन्द्र बर'आ आरो बे हाबाफारिनि फुंखा सुबुं महरै सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइ, दि बड'लेण्ड एक्सप्रेसन, बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि दिथागिरि लोगोसे बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया बाहागो लागोन होननानै बानजाय आफादनि लिंथुमगिरि डक्टर बिजिरगिरि बसुमतारिया मिथिहोदों। बेनि अनगायैबो बे हाबाफारिखौ गाहामै सामलायलांनो एबा बानजायलांनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डिक्टर प्रफेसार इन्दिरा बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा बानेश्वर बर' आरो लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि मुलाहारि मोनहा थागोन। जायफोर गोसो गुदुं सुबुङा बे हाबाफारियाव बाहागो लागोन बिसोरो गुगोल मिटआव सार्च खालामनानै गावबा गावनि मुंखौ रेजिस्ट्रेसन एबा मुं थिसननाय खालामनो हागोन। साफ्रोमबो बाहागो लागिरिमोननो बानजाय आफादनिफ्राय फिडबेक फर्मनि गेजेरजों इ-सार्टिफिकेट एबा इ-फोरमानलाइ हरनायबो जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।